हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि WhatsApp सालायो अब्ला नोंथांमोना बे सेटिंखौ खालामनानै लाथार। अब्ला नोंथांमोना बे सेटिंखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा खैफोदनिफ्राय बासिनो हागोन लोगोफोर। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, नोंथांमोना जे दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुना हो, ओमफ्राय अलाव क्लिक खालामना हो लोगोफोर। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जुदि WhatsApp सालायखागोन बयबो। जुदि सालायो अब्ला नोंथांमोना सेटिंआव थांनानै नोंथांमोना बेहाय एकाउन्ट सेक्सनाव थांनानै बेहाय 3 नाम्बाराव फै। 3 नाम्बाराव फैनानै टु स्टेप भेरिफिकेसन बेहाय फै। बे फैनानै नोंथांमोना बेखौ इनेबल खालामना हो। माने इनेबल खालामनायनि ओंथियानो जाबाय लोगोफोर, जेब्ला नोंथांमोना WhatsApp सालायगोन आरो WhatsApp सालायनायनि उनाव आजिखालि मोनसे OTP जोंनो नोंनि WhatsAppखौ गुबुननि मबाइलाव सालायहैनो हायो लोगोफोर। अब्ला नों जा टेक्स्ट खालामदों, जा सेटिं खालामगासिनो दं, गासैखौबो नोंनि टेक्स्ट खालामनाया बिथांनो हांजोबगोन आरो फट' बायदिसिना गोबां माने इम्पर्टेन्ट बुस्थु शेयार खालामनायफ्रा माने थार्ड पार्टिनि आखायाव थाङो। ओंखायनो बेहाय माने बे इनेबलखौ खालामना ला। नोंथांमोना बेहाय इनेबल खालामनो थाखाय नोंथांमोना बेहाय 6टा इन्टार 6 डिजिट नाम्बार होनांगोन। अब्ला नोंथांमोना गोसो बायदियैनो बेहाय होना ला। आं बेहाय होनोसै। नोंथांमोना बिदिनो होना ला। ओमफ्राय नोंथांमोना बेहाय इमेल होना होदो। खननैबो नांगोन, नोंनि 6 डिजिट नाम्बारखौ खननैबो नांगोन। ओमफ्राय बेहाय इमेल होनानै आरो इमेलखौबो खननैबो नांगोन। जाबाय नै लोगोफोर, टु स्टेप भेरिफिकेसन्स इनेबल जाबाय। बेहाय नोंथांमोना चेन्जबो खालायो। बे नोंनि डिजिट नाम्बारखौ बेहाय चेन्जबो खालामनो हागोन। इमेलखौबो चेन्ज खालामनो हागोन लोगोफोर। अब्ला बे नोंथांनि स्टेपआ भेरिफिकेसन जाबाय। माने मोननै मबाइलाव सालायनो हानाय नंला। जेथिया नों सालायगोन अब्ला बे नोंनि पासवर्डखौ नों दासो 6 डिजिट नाम्बार होदोंमोन ना, बेखौ बिथाङा मिन्थिनांगोन। अब्लासो बे सालायनो हागोन, नङाब्ला मिन्थिनो हानाय नङा। आरो नों गोसो जायोबा गावनि मबाइला जेनेबा चार्ज गैया, अब्ला गुबुननि मबाइलाव नों सालायथ'नो हागोन। अब्ला बे डिजिट नाम्बारखौ होनानै अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला प्लिज हाजासे शेयार खालामना हो आरो बे खैफोदनिफ्राय जोंनि बर' हारिखौ रैखा खालामहो। जै बर' हारिनि जै।